खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन नोंथाङा जुदि मोब्लिब खावदोंबा नोंथाङाबो सांग्रां जा नङाबा नोंथांनि न'निफ्रायबो गोनां मुवा बेसाद जेरै फ्रिज मटर टिभि एसि बायदिफोरखौ दैखांनानै लांनो हागौ मोब्लिब बिफाननिफ्राय मोब्लिब खावनायनि हेंथा दासान्दि मोब्लिब बिफाना गोख्रों जादों दाख्लै साननैसो सिगांसो बाक्सानि बरमायाव गोख्रोङै सिग्रोमनायनि उनाव रङियानि गोबां नखरफोराव रेड खालामदों जेराव जायफोर नखरफोरा आयेन बेरेखायै मोब्लिब खावदों बिथांमोननि नखरनिफ्राय फ्रिज मटर बायदिफोरखौ दैखांनानै लानानै फैदों मोब्लिब बिफाननिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि सिगांनि समावबो बेफोर नखरफोराव रेड खालामनाय जादोंमोन आरो सांग्रांथि होलांखानाय जादोंमोन जाहाथे मोब्लिबखौ आयेन बेरेखायै बेबायदि खावबावा नाथाय सांग्रांथि होलांखांनायनि उनावबो फिन आरोबाव आयेन बेरेखायै मोब्लिब खावदों होननानै फोरमायथिदों बेनिखायनो फ्रिज मटर बायदिफोरखौ लानानै फैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों आरो उननि समाव जाहाथे बेबायदि खालामबावा बेनि थाखायबो सांग्रांथि होदों एपिडिसिएल बिफाननिफ्राय सोरबा सिनायै मोनै आइजोआ नोंथांनो माबा मोनसे इसारा होयोबा बे इसारायाव नोंथाङा दा गोजाव जुदि इसारायाव गोजावोबा नोंथाङाबो खैफोदाव गोग्लैनो गोनां जानो हागौ गुबैयै गुवाहाटियाव जादों मोनसे जाथाय मोनाबिलि सम बा मोनानि समाव दानिया माखासे दुथां आइजोफोरा लामायाव ओंखारो बेनि उनाव हौवाफोरनो गाज्रि इसारा दिन्थिनानै हौवाफोरखौ गावनि फारसे लेंहरो बेनि उनाव हौवाया जेब्ला फैयो अब्ला सिखा गोफार हाथियार बायदि दिन्थिनानै हौवानिफ्राय लुथियो बेबायदि जाथाय जादों गुवाहाटियाव बे दायाव सानै आइजोखौबो एरेस्ट खालामबाय गुवाहाटि पुलिसा तिनसुकियानि साहिल बास्पर मुंनि सासे सुबुङा गुवाहाटियाव थांदोंमोन बेनि उनाव मोनानि समाव बिथाङा गणेशगुरियाव थाबायग्लांदोंमोन बे समावनो सासे आइजो जाय आइजोनि मुङा जानमनि बेगम बे आइजोआ गाज्रि इसारा दिन्थिनानै साहिल बास्परखौ गावनि फारसे हांख्रायहरदोंमोन बे लेखायै साहिल बास्पराबो जानमनि बेगमनि फारसेथिं थांदोंमन बेनि उनावनो गुबुन सासे आइजो जायनि मुङा आमिना बेगम बे आइजोआबो फैनानै सानैजों लोगो नांनानै साहिल बास्परखौ मोनसे जायगायाव लांदों बेनि उनाव गोफार हाथियार दिन्थिनानै हौवानिफ्राय 18,000 रां लुट खालामदों दा बेफोर गासै जाथाय जानायनि उनाव साहिल बास्परा अजद होनायनि उनावनो सानै आइजोखौ एरेस्ट खालामबाय गुवाहाटि पुलिसा नगावनि थागिबि धरणी दैमारिया बे समाव जेंनायाव गोग्लैनानै दङ मददनि थाखाय आखाइ खबजोबदों धरणी दैमारिया नाथाय धरणी दैमारिया सोर नोंथांमोनहा गोबाङानो नुदोंब्लाबो सिनाया जानो हागौ धरणी दैमारिया सोर सिंगाम एगेन सिआइडि तेनाली रामा सिरियाल आरो बायदिफ्राव फाव खालामबोदों बिथाङा सिंघाम एगेनाव अजय देवगाननि बडिगार्डआव फाव खालामदों आरो बेफोरबायदि गोबां मोजां खामानि मावनायखौ नुनानै साउथनि गेदेर सावथुन जाय सावथुना पार्ट 1 आव गोबां अनसायजाखांनायनि उनाव पार्ट 2 नि शुटिं जागासिनो दङ बे पार्ट 2 आव फाव खालामनो खाबु मोनदों धरणी दैमारिया गासै शुटिंआ फ्राय जोब्बाय खालि एक्टरजों गावजों अदेबानि धरणी दैमारिजों मोजाङै बुलायलायनायनि शुटिंआल' आद्रा दंसै होननानै फोरमायथिदों जायनि शुटिंआ इउरपनि जर्जियायाव जानो गोनां बेनिखायनो प्रडाक्शन हाउसनिफ्राय इमार्जेन्सि पासपोर्ट बानायनो थाखाय थिनहरदोंमोन नाथाय आसामाव फैनानै इमार्जेन्सि पासपोर्ट बानायफैनायाव गोबां हाराहास्ति मोननो गोनां जादों जेबो मदद मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिदों दि गिबियाव गुवाहाटीनि गणेशगुरियाव थानाय पासपोर्ट सेवा अफिसाव थांदोंमोन जेराव डकुमेन्ट चेक खालामनायजों लोगोसे इन्टारभिउ लादों अफिसारा नाथाय इमार्जेन्सियाव पासपोर्ट होनो हाया पुलिस भेरिफिकेसन खालामनो नांगोन होननानै बुंथिदों बे लेखायै नगावनि एसपिजों सावरायनायाव बिथांमोनहा मदद होनानै सानसेयावनो पुलिस भेरिफिकेसनखौ खालामदों बेनि उनाव फिन गणेशगुरियाव थांदों गणेशगुरिनिफ्राय लालमाथियाव थांदों जेराव पासपोर्टआ दिल्लीनिफ्राय प्रिन्ट जानानैसो फैयो फैनायाव समय लायो होननानै बुंथिहरदों बेबायदिनो ट्रेकिं नाम्बारखौ ट्रेक खालामनानै नायनायाव दिल्लीनिफ्राय डेसपाच जानायखौ नुनो मोनदों नाथाय उनाव गुजरातनि अहमदाबादाव सोरबा सिनाय मोनै सुबुंनियाव सौहैनाय बा रिसिभ जानायखौ दिन्थिदों होननानै फोरमायथिदों नाथाय बेयो माबोरै जानो मोनखो बेखौ लानानै सोंथि खालामदों धरणी दैमारि बिथाङा जायनाखि आसामनि थाखायनो खामानि मावदों बेनिखायनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो जाहाथे बेयाव मदद होयो आरो बेफोर गासै जाथायनि सायाव जाहाथे नायबिजिरो बेनि थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिमबो खावलायो धरणी दैमारि बिथाङा
बिजेपिनि थांखिया बिटिसि नाथाय बर'नि रावबो राजखान्थि दैदेनगिरिजों सुथुर जानो सानाखै बिजेपि राजखान्थि दोलोआ बिजेपि दोलोआ बिटिसि बिसायख'थियाव हारसिं गेलेगोन होननानै रोखा खालामदों नाथाय इउपिपिएलनि गाहाय प्रमद बर' आरो बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिनि बियाबाव बिजाथि फसङा बिजेपि दोलोआ बेजोंनो फोरमान जायो बिजेपिआ इउपिपिएल आरो बिपिएफ मोन्नैबो राजखान्थि दोलोजों सुथुर जानो सानाखै बिटिसि बिसायख'थिनि उनाव इउपिपिएल नङाब्ला बिपिएफ जों एलायन्स जागोन बेयो रोखा जायो जायनाखि बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ ज' जानो थाखाय गोबां खेब सावरायदोंबाबो फेलें जानो गोनां जादों बेनि मुलाम्फा लादों नामा बिजेपि राजखान्थि दोलोआ मानोना इउपिपिएल आरो बिपिएफआ ज' जायाब्ला बिजेपिआ गोसो बायदियै इउपिपिएल नङाबा बिपिएफखौ सायख'नानै सरकार दानो हायो बिजेपिआ गावनि गोहोखौ नायनो थाखाय हारसिङैनो बिटिसिआव बिसायख'थि गेलेगोन होननानै बिजेपिनिफ्राय रोखायै फोरमायथिबावदों जायनाखि बिटिसिआव मोन 12 बिधान सभा बियाब दङ बेखौ नोजोर होनानैनो बिटिसिआव सोरनि गोहोआ बेसेबां बेखौ नायनो नागिरदों नामा बेबो मोनसे सोंथि आरो जायनि गोहोआ बांसिन बेजोंनो बिजेपिआ लोगो जानानै सरकार दागोन नामा बेबो मोनसे सोंथि मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बिटिआरनि मोनबा जिल्लाफ्राव मन्त्रि आरो एमएलएफोरखौ रिपर्ट लानो थाखाय बिबान होदों बिजेपि दोलोनिफ्राय नाथाय बेनि रिपर्टआ दासिम सौफैयाखै अब्लाबो बिटिसिनि मोन 40 बियाबनि मादाव मोन 24 नङाबा 25 बियाबाव बिजेपिआ बिजाथि फसंगोन होननानै रोखा फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा लकडाउन बायदि थासारि जादों रायजोनि पलासबारि बियाबाव खोला कामरुपनि सिङाव थानाय पलासबारि बियाबनि माखासे ओनसोलफोराव लकडाउन बायदि थासारि जादों हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय फालोसे मैदेरा अशोक दास मुंनि सुबुंखौ गाग्लोबनानै बुथारनायनि उनावनो खोला कामरुपनि पलासबारि बियाबनि सिङाव थानाय माखासे ओनसोलफोराव लकडाउननि थासारि जायनाखि हाग्रानि मैदेरा रानि फरेस्ट ओनसोलनिफ्राय ओंखारबोदोंमोन बेनिखायनो हाग्रानि मैदेरखौ हाग्रा फारसे होहरफिननो थाखाय थांखि लादों हाग्रा बिफाना माखासे स्किल पार्सननि गेजेरजों हाग्रानि मैदेरखौ फिन हाग्रा फारसे होहरफिननो थाखाय थांखि लादों बेनिखायनो हाग्रानि मैदेरखौ होहरनायाव जाहाथे रावनिबो जेबो खहा जानो गोनां जाया आरो रावबो सुबुङा जाहाथे खैफोदाव गोग्लैनो गोनां जाया बेनिखायनो पलासबारि बियाबनि सिङाव थानाय माखासे ओनसोलफोरनि टाउन सहरफोरखौ बन्द खालामनो थाखाय बिथोन होदों आरो सुबुंफ्राबो जाहाथे गाव गावनि न'आवनो हाबनानै थायो बेनि थाखायबो खावलायदों हाग्रा बिफाननिफ्राय बेखौनो फोरमायथिदों दि हाग्रानिफ्राय माबा मैदेरा ओंखारबोनानै उदखार खालामफैदों होननानै रिपर्ट मोनदों आरोबाव जुदि हाग्रानि मैदेर दंबावोबा बे हाग्रानि मैदेरखौबो अखानायै आरोबाव होखारहरबावगोन होननानै फोरमायथिदों हाग्रा बिफाननिफ्राय एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ राजखान्थियाव हाबगोन नामा बिजेपि नङाब्ला इउपिपिएल दोलाव हाबनो हागौ बेबायदि ससियेल मिडिया बा समाज बिजोङाव पस्ट होनाय गोबां नुनो मोननाय जादों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ एबसुनिफ्राय बिदाय लानो थाखाय फोरमायनायनि उनावनो दिपेन बर'आ राजखान्थियाव हाबगोन होननानै बांसिनै सावरायजानो गोनां जादों रायजो राजाफोरनि अनगायैबो एमपि दिलीप सैकिया बिथाङाबो बुंथिदों दि हाग्रामा आरो प्रमद बर'नि बियाबाव बिजाथि फसङा आरो एबसुनि गाहाय दिपेन बर' बिथाङाबो जुदि राजखान्थियाव फैयोब्ला बिथाङा जाय बियाबाव गसंगोन बे बियाबाव बिजेपिआ बिजाथि होआ होननानै बुंथिदों बेनि उनाव आरोबाव बांसिन सावरायजानो गोनां जादों दिपेन बर' बिथाङा थारैनो बिथाङा राजखान्थि दोलोआव फैमारगोन ना बेखौ लानानै रोखा खालामदों दिपेन बर' बिथाङाबो दिपेन बर'आ राजखान्थियाव हाबगोन होननानै ससियेल मिडिया टिभि पर्टेलफोराव हाइलाइट खालामनानै फोसावनाया मोगथांजों जेबो सोमोन्दो गैया होननानै रोखा खालामो दिपेन बर' बिथाङा बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि जि थांखि आरो थांनानै थानो हो लिभ एन्ड लेट लिभ बड'फानि जि सान्थ बे थाबाय थागोन होननानै फोरमायथियो दिपेन बर'आ माओइस्ट उदखारिफोरखौ फोजोबस्रांनायनि मिरु सोरखारनि जि थांखि बे थांखि फारसे सौहैनायनि लामायाव फिन आरोबाव 27 माओइस्टफोरखौ बुथारनो हादों बा गावथारनो हादों रैखाथि हान्जाया सासे गोख्रों दैदेनगिरिजों लोगोसे माखासे सोद्रोमाफोर गासै 27 माओइस्टफोरखौ गावथारनो हादों छत्तीसगढ़आव माओवादीनि गोख्रों कामान्डार बासवर राजुखौ गावथारनो हानायजों लोगोसे माखासे सोद्रोमाफोरखौ गावथारनो हादों छत्तीसगढ़नि नारायणपुराव थानाय हाग्रा ओनसोलावनो गावथारनो हादों दुथांफोरखौ बेनि उनाव गोथै देहाफोरखौ हेलिकप्टारजों लाबोनाय जादों आरो पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों 27 माओवादीफोरखौ गावथारनो हानायजों लोगोसे हाग्रानिफ्राय गोबां हाथियारफोरबो मोननो हादों जेरै AK-47 राइफल SLR इनसास कार्बन आरो बायदि उदखारिफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय अपारेशन खालामनायाव 2 जवानाबो जिउ खोमानो गोनां जादों
आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगाव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सफैबाय जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो जेरै मेक्युलार डिजेनेरेशन डायबेटिक रेटिनोपैथी ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन जेरै कर्निया मेडिकेल रेटिना ग्लुक'मा इभेलुएशन अकिउलोप्लास्टी फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ बेनि अनगायैबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे इन्जेक्शन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविंद आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेशियलिस्ट MBBS MS ophthalmology आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट बिथांजों लोगोसे MBBS MS आइ स्पेशियलिस्ट ophthalmology फेक' सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS MS आइ स्पेशियलिस्ट ophthalmology डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव कन्टेक्ट नाम्बारा 6900949900 गोजोन्थों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों